हेलो लोगोफोर फुंबिलि समाव नै बारिखौ नायदिंथारलायबाय माबायदि जाखो मोनायावथ' अखा हानानै थांबाय दिनैसो हाबफिननो मोनथारलायबाय बारियाव एबार बिनिलाखौ नायनोसै माबायदि जादों नै बिनिलाया गेलेबाय आरोना नै गेलेबाय आरोना नायदो नै बेयाव फांसे दङ माखासेयाबो इथिं दंमोन नै कक'याबो खिलिहांबाय नै बे बारा थिग जायाखिसै नायनो हागोन नै रानबायसो माबा नैयाव रानस'बाय नै मानो इदि जाखोथाय ना दुरुं खानायाबो गोरा जायाखै दा थागोन ना थालाथाय बियो बिराद खमजुरि जाबाय बियो बिलाइयानो रानलाबायबायसो नै सप्तासेसो नायबावनोसै सप्तासेसो नायनानै जायाबा हास'नानै गोदान गायफिनसै आङो नैबेयाव हास'नोसै बिबा थाङोना थांला आं बिदिनो जागोन सानखाथारदोंमोन अबेबा हायाव मिलायाना ना लाबोनायफ्रावसो खुनि मोनदोंमोन नामाथाय हाग्राखौबो एवनो हायाखै हाग्राबा गायगोन खिनिखौल' सननानै आराम गायदों आरोना नैबे हासारमोन हा मिक्स जाजोब्बाय अखा हानानै नैबे गेटआ जाबाय माथो गन थुना होनांसिगोन नै गेटआ जाबाय बेयाव गायथ'वाखै सातदाल दंबावो दाबो गायनांगौ गायनो सोलाबथ'वाखै नैबे नारें मेथामुरि थैहांसो जाबाय माथो गुदियाव थैथाराखै गोजौआवथ' रानबायानो बेयाव फांसे दं नै बेबो नारें मेथामुरि देनां देरबा जानो फै सोर जानो गोसो अब्ला नुखाबाय जानांगौ नोंसोरो बिफाङा एसे गब्ल'हांबायानो अखायाथ' हाबावगोनानो नै खोमसि जाफिनहांबायानो कक'याथ' फ्रायनो थांजोब्बायानो होनजायो थांनोबो गोरलैखा ओमफ्राय जोंना खान्थाल फिथाइ थायबाय आरोना जाजासिगोन ओमफ्राय गिदिर जाबाय नै ओमफ्राय जोंना खान्थाला गिदिर जाबाय आरोना
नै देखायनो आं नोंसोरनो ओइ नै जाजाबाय बेबायदिबानो जाजाखायो गिदिर गिदिर जाबाय आरो गोजौआव दंबावो बेनिफ्राय देरसिन देरसिन खान्थालाबो जा गोजौखा नालाय ओइ गोजौआव गिदिर गिदिर दंथारो सोरबाफोर जानोबा बे डिसक्रिपसनाव होनाय फन नाम्बाराव बिहरनो हागोन। अब्ला भिडिअ'आ बेखिनियानोमोन बेयावनो फोजोबथ'नाय जासिगोन लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ'। बाय बाय।